खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम मैया मोनसे भिडिअ लाबोनाय जादोंमोन जाय भिडिअनि जोहै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन जे नैबे अरुणोदय स्किमखौ नखरसेयाव सानै मानसिफ्रा मोननो हासिगोन होननानै माने नखरसेयावनो सानै मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि लाभखौ मोननो हासिगोन होननानै आं नोंथांमोननिसिम भिडिअ बानायना खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेवहाय नोंथांमोना आंनिसिम गोबांनो माने सोंथि खालामहरदों नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरदों जेनेबा बोरै नखरसेयाव सानै मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननांगौ जाखो मानो होनोबा नखरसेयावथ' सासेल'सो अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननांगौ जोंहा बेबायदि गाइडलाइन्सआव होनाय दङ दा बेनिफ्राय रेशन कार्डआबोथ' जोंहा नखरसेयाव मोनसेल'सो जायो दा बेनिखायनो रेशन कार्ड मोनसेल'जों बोरै नखरसेयाव सानै मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननांगौ जाखो होननानै नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंथि खालामहरदों आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेनि बागैनो मोजाङै खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो माखासेया नोंथांमोना नंखायसो बे रादाबा फेकसो बियो होननानै माखासे गोदाव सोराव कमेन्ट खालामलाबायदों आरो नाथायबा आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों जोंनि नैबे आसामनिनो चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो मा बाथ्राखौ बुंदों आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो माने बे बुंनाय बाथ्रानि भिडिअखौ आं नोंथांमोननिसिम होनोसै आरो नैबे चेनेलाव आं मानि थाखाय होनाय जायामोन मानो होनोबा मालायनि भिडिअखौ बेबादि चेनेलाव होजालाबाया कपिराइट फैयो चेनेला एसे चेनेला इउटुब चेनेला गिनांगौ जायो दा बेनिखायनो आं होनाय जायामोन अब्लाबो आं दिनै नोंथांमोननिसिम माने रिक्स लानानै बेखौ होनो नागिरबाय नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नखरसेयाव सानै मानसिनो अरुणोदय स्किमनि मुलाम्फा होनो नागिरनायनि बागै मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना एसे उनावनो नुनो थांगासिनो दं दा आं गिबियावनो नोंथांमोननिसिम बेखौ मोजाङै खोन्थाहरनोसै जेनेबा गासिबो नखरफ्रोमबो मोनजोबनो हागोन आं बेखौबोथ' मैया नोंथांमोननिसिम बुंखायाखै बेनो आरो गोबां नखरा मोननो हागोन बेबोथ' नंगौ बाथ्राया मानो होनोबा नखराव सोरबा नोंथांमोना बिहामजो लाबबाय जानांगौ नोंथांमोननि नखराव बिहामजो सासे दङ जानांगौ नङाबा बिखुनजोआबो दङ जानो हागौ नाथायबा बिखुनजोआ मोनो जानो हागौ नङाबा बिहामजोआ नोंथांमोननिया अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोनो जानो हागौ जायखिजाया सासे नङा सासे मानसिया नोंथांमोननिया नखराव माने अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो हागासिनो दं जानो हागौ आरो नाथायबा सानैबो मोनाखै जानांगौ दा बिनिखायनो चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों आरो रेशन कार्डआथ' दायो मोनसेयावनो दङ नालाय दा बेनिखायनो बे रेशन कार्डखौ जोङो दानख'नो थाखाय सुबिदा होनाय जागोन होननानै नोंथांमोननिसिम बाथ्राखौ बुंदों माने रेशन कार्ड मोनसेल'बाथ' अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हाया नालाय दा बेनिखायनो बे रेशन कार्डनि जा बिहामजोनि नामाबो बेहाय हाबफादेरबाय जानांगौ बिखुनजो नामाबोथ' निस्सय थाखागोन जानांगौ दा बे रेशन कार्ड मोनसेयावनो दा बेनिखायनो सासे जेनेबा बिहामजोआ दानख'यो ना बिखुनजोआ दानख'यो जायखौ जों हमनानै लाबाय बिखुनजोआ जुदि दानख'नानै गोदान रेशन कार्ड खालामोबा नोंथांमोना माने अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हागोन जाहैबाय एबा दानख'नो थाखाय सुबिदा होगोन होननानै चिफ मिनिस्टार बिथाङानो बुंखादों दा बेबायदि नोंथांमोना अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनानै फैसाखौ मोननो हागोन आरो बेनिफ्राय 6,000 बोरै मोननो हागोन दाथ' 3,000 खालामगोन होननानै जोंहा सरकारा रादाय होदों दा नोंथांमोना जुदि 6,000 माने 3,000 होनलायलांबाय आंनिया 3,000 खालामगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदों अरुणोदय स्किमनि फैसाखौ नाथायबा बे 3,000 फैसाखौ सरकार खालामो ना खालामा बे सरकारनि सायावसो सोनारबाय आंथ' बेखौ आंथ' हाया नालाय आंथ' सरकारनि मानसि नङा दा बेनिखायनो सरकारा जुदि बेखौ 3,000 खालामाबा मास मोनसेयाव गावसोर रादाय होनायखौनो दा नोंथांमोनासो सोंखारिनांगोन दा बे नङा होनबा बाथ्राया दा बेनिखायनो जुदि 3,000 जायोबा नखरसेयाव सानै मानसिफ्रा मोननो हायोबा बिखुनजोआनो जा बिहामजोआनो जा नङाबा उनाव आरो मा गाइडलाइन्स ओंखारना फैलायो नखराव हिनजावसा सानै एप्लाइ खालामनो हायो बेबादिबो कन्डिसन बिथांमोना खालामनोबो होनो हागौ दा बेनिखायनो जिखियानो जाया मानो 6,000 मोनगोन आरो नखरसेयाव अरुणोदय स्किमनि जे नोंथांमोना जुदि एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ फुलफिल खालामोबा दा बेखौ निस्सय दायो नोंथांमोना बुजिना मोनजोब्बाय जानांगौ दानिया आं नोंथांमोननिसिम दायो नैबे चिफ मिनिस्टार बिथाङा बे बाथ्रानि बागैनो मा मोजाङै नोंथांमोननिसिम खोथा होदों बेखौ नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय आंनि नोंथांमोननिसिम एक्सप्लेनेसन खालामनाया बारा मोजां जायाखैबो जानो हागौ आंबो माने फाटा मोनलायलाङासै मा बुंलांखो मा थालांखोथाय दा जिखियानो जाया मानो चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम रादाय होनायखौ नोंथांमोना गावबागावनो मोजाङै खोनासंनानै लाबानो जाबाय ৰেচন কাৰ্ড কাৰ আছে সবৰে ৰেচন কাৰ্ড আছে আচ্ছা ৰেচন কাৰ্ডত চাউল পায় নে সঁচা কব পায় ৰেচন কাৰ্ডত দালি পায় নিমখ পায় চেনি পায় আচ্ছা দালিটো ভাল নে বেয়া বজাৰতকৈ ভাল নে বেয়া বাইদেউ ভাল নে বেয়া ভাল নহয় ঠিক আছে দালি দিলো চেনি নিমখ আৰু কিবা লাগিব নেকি কি লাগিব মই ঠিকে শুনিছো নে মিঠাতেল
শুনিছো ঠিকে আচ্ছা আধা লিটাৰ মিঠাতেল দিলে হ'ব আধা লিটাৰ দিলে নহ'ব কিমান লাগিব পুৰা 1 লিটাৰ সমস্যা কৰি দিলে মই হিচাপ কৰিছিলো আধা লিটাৰ সঁচাই 1 লিটাৰ লাগিব ঠিক আছে যক তিয়কৰ ডিমাণ্ডত 1 লিটাৰ হ'ব 1 লিটাৰ মিঠাতেল মই এতিয়া শুনিব পাইছো বহুত ঘৰত ৰেচন কাৰ্ড এখন আছে শাহুৱেকে অৰুণোদয় পাইছে বোৱাৰীয়েকে পোৱা নাই হয়নে এইটো সমস্যা হৈ আছে হয়নে নহয় সেইকাৰণে ৰেচন কাৰ্ডখন আপোনালোকক আমি ভাঙিব সুবিধা কৰি দিম হ'ব তেতিয়া অৰুণোদয় এটা জেগাত দুটা পাব হয়নে তথাপিতো অৰুণোদয় ৰখি যাব কি কৰিম তেতিয়া আমাৰ তিয়কৰ ল'ৰাবিলাকে যে বিয়া কৰাই বোৱাৰী আনিব তেওঁলোকৰ কাৰণে এডভান্স অৰুণোদয় বুকিং হ'ব ৰেচন কাৰ্ডখন দুখন কৰিলে কি লাভ হ'ব অৰুণোদয় দুটা হ'ল চেনিওতো 2 কেজি আহিব আহিবনে নাহিব মিঠাতেল 2 লিটাৰ আহি গ'ল হয়নে নিমখ 2 কেজি আহি গ'ল আৰু দালি 2 কেজি আহি গ'ল ভাল হ'বনে বেয়া হ'ব ভাল কৰি কওকচোন ভাল হ'বনে ভাল হ'ব কিন্তু আপোনালোকে ৰেচন কাৰ্ডটোহে ভাঙি ল'ব পাকঘৰটো আকৌ নাভাঙিব পাকঘৰ এটাই থাকিব খালি কাৰ্ডহে দুখন হ'ব নহ'লে মানুহে আহি ক'ব হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই তিয়কত আহি ঘৰখন ভাঙি থৈ গ'ল মই ৰেচন কাৰ্ডহে ভাঙিব কৈছো ঘৰ ভাঙিব কোৱা নাই হ'ব বুজি পালে নে নাই পোৱা